Years. Happy New Year. Fantastic. Happy New Year. Same to you. Oh my God! Wow! Godan video update nain takai subscribe kalamde notification all kamde. Welcome back to my YouTube channel. Views loga undamun kurai ini dah जोङो जिउसा पिकनिक स्पटआव दंफैयोमोन. दा जोङो पिकनिक स्पटनिफ्राय जोङो जायखारलांनो नाजाबाय. तो नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जाहाथे नायलांबाय थागोन आं बेखौ आसा खालामबाय. Happy New Year. 2003. Welcome. Welcome. Bebas enggak kumui deh. Yes. Kenapa? Sar Mawarna Sar Master. Sakri Mawarna bicara Sakri Master. Hey, lagu. Hai. Guys, mari kita mosalagasin Happy New Year sini. Bयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरबाय. Bye. Lagu. Guys, hello, Happy New Year. Bodoh, hello. Guys, bodoh pemain apa channel dong? Bodoh. Hello. Pemain apa channel dong? Channel nama kita. Darshan Vlog Channel. Pemain bisa support kalam. Support kalam full support. Pemain channel kau थांनानै आं डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना जाहाथे माने सापर्ट खालाम शेयारबो खालामना हो लाइकबो खालाम लाइक कमेन्ट भिउआर्स यस शेयारबो खालाम खालामनांगौ बर'जों बर' अनलाइन खानांगौ गावसिजोब दे
मोनाबाय समा नङाबा जोङो एसे रंजाबावगौमोन दा मोनानायनि थाखाय जोङो जानो गोनां जाबाय गथ'फ्राबो उन्दै नालाय दा जों गथ'फोरखौ दोनहैफिननांगौ बेखायनो जों बेखिनियावनो फोजोबबाय आरो दा जानानै जों थांसिगोन आरो गुमैनाबो चेनेल दंना जोंना मा होनदों गुमैनाबो चेनेल दंना चेनेल नामखौ खोन्थालायसै दङ आंना जाबाय माने फट' मास्टार टेक्न'लजि नोंथांमोना नुनो मोनगोन दिनैनि माखासे पिकनिक जानायखौ बेयाव नुनो मोनगोन नोंथांमोना फट' मास्टार टेक्न'लजि होनना सार्च खालामबा नुगोन बेयाव बारा जायाखै एसे जथेस्थ' जायाखै आरो नांनायनि एसे नांबावगौ जेनेबा गुमैखौ एसे सापर्ट खालाम फट' मास्टार टेक्न'लजि बयबो सापर्ट खालाम साबस्क्राइब खालाम औ दे बेखौ खावलायबाय आङो दे एसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायथि बावनाय थाबाय আমার মঞ্জু বাইদেউ খুলুমबाय ओमफ्राय नोङो जोंनि सिरसायाव फैनानै सात्रफोरखौ लाबोना बोरै मोनखो मेडाम नायनाय ला नै खनसे नै बेना स्टुडेन्टआ बेनो ओमफ्राय मेडाम नोंना ओमफ्राय अबा ब्लगाव नोंखौ नुयो भिडिअफोर सर्ट भिडिअ बानायो नोंथांनि चेनेलनि नामा मा होनो बानायो जोंनि चेनेलनि मुङा मिस्टार आलुराम आलुराम प्रडाक्सन ना नै जोंना गाइस गथ'फोरा गाखोजोब्बाय स्कुलनिसो पिकनिकआव फैदोंमोन नालाय जोङो गाइस दा जोंना गाखोजोब्बाय माल बासन सब लड होजोब्बाय जोङो दा न' फारसे रावना होनो नागिरबाय सानाबो दोबै नै सानाबो दोबैबाय सान दोबैनायजों लोगोसे न'आव थांजासिम मोनाहैसिगोन So guys, bye bye Sirsa. Again next year. Thanks for watching guys. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.